Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालाम बयबो मोजां दङ ना लोगोफोर. So दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायगारबाय आरोना. So लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबायानो. So लोगोफोर आं दा नै लामानिफ्रायनो इन्ट्र होबाय आरोना. So नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो. दा माने भिडिअखौनो बारा होनो हायाखै आरोना. डेलि बेसिसाव माने भिडिअ होनो हायाखै मानो होनब्ला एसे खामानियाव बिजि दंमोन ना बेनिखायनो आरोना. So भिडिअखौ स्टार्ट खालामसै, लेट्स गो. So लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम. माने दिनै ओरैनो सानडेनि माने सल' राइड खालामनो होननानै ओंखारबोबाय आरोना आङो. न'आव बेसेबां जिरायबाय थानो बालायलाङोना बेनिखायनो दसे बेरायना फैनोसै. जोंनिजोंथ' बेबायदि बेरायनाय जायगा गैयाना. बेराय बेबायदि जायगा दिन्थिनो बेफोरबायदि माने एसेबां मोजां बेबायदि प्लेसबो गैया आरोना. बेनिखायनो जास्ट आं माने ओरैनो बेरायलाबायहैनो होननानै ओंखारबोबाय आरो बेखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै लाबाय. नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायनानै होदो. बा दिनै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक एन्ड शेयार खालामना होआबा जेरै जोंहाबो मोजां नाङाना. जेरै माने जोंहाबो भिडिअखौ बानायनो गोसो जाया आरो बेनिखायनो नोंथांमोना बेसेबां हायो भिडिअखौ नायनानै होदो. आरो जोंहा मानसिनि भिडिअफोरखौ बांसिनानो नाया, मानोथाय बुंनोनो हाया. ओरैनो हले सिख्लाफोरनि भिडिअखौबा हले नायगोन आरोना, खिन्थु जों सेंग्रा मानसिनि भिडिअखौ नायानो एकदम मानोथाय बुंनोनो हाया. मालायफोरना माने जानला माला भिडिअ आगारलाबायबाबो माने एकदम नायग्रा बुर ओंखारो आरो. ओमफ्राय जोंना माने साबसक्राइबार थासेयावबो साबसक्राइबार थानानैबो जोंना माने भिउसआनो फैनो नागिरा, ओरैबायदि गाजा आरो मा बुंनो लोगोफोर. स' सेड आरोना. थ' लोगोफोर एकदम नायनो हागोन जायगाफोरखौ. लामाफोराथ' मोजाङानो बर्थमान. लोगोफोर जोंनालाय आरो बिदिनो जाला माला आरोना भिडिअफोरा एसेबां माने बरिया जाया, स्टेन्डार्ड कुवालिटि गैया जाहा आरोना. हिसाबावथ' दैलि भिडिअ लाबोनांगौमोन, अब्लाबो मानो खालामनो टाइमनिबो आंखाल बिदि आरो. माने इउटुबावनो फुल टाइमबो होनो हाया बिदि आरोना. ओरैनो बेयाव एसे बिदिनो होलाबायो आरो. कन्टेन्टफोर मोनबा थाब फैयो भिडिअफोरा. ओमफ्राय कन्टेन्ट मोनथ'बाथाय माने थाथ'नांगौ जायो आरोना, बिदिनो नागिरनांगौ जायो मानि सायाव बानायनो मा खोथा बेबायदि आरो दा जोङो सेंग्रा मानसिफोरालाय बेसेबां जानाय लोंनायनि बेसेबां भिडिअ बानायनो ना, जों संनाय खुरनायनिबोथ' भिडिअ बानायनो हाया दा जोङो बिदि आरो. नोंथांमोना नायनानै होदो दिनै जोङो जिखि भिडिअ आगारा. एकदम खरां बोथोर जाना दंना नायनो हागोन गाइसफोरा, खरांसि जाना दङ जोबोरानो जोबोर. बेयाव दुन्दिया फोदों नै सान्दुंआथ' नै बिदिनो एकदम होगासिनो. थ' लोगोफोर दिनै भिडिअआ एकदम माने जेबो गैया होनना जास्ट राइडल' जागोन आरो. नायलांबाय थादो. गरमाथ' जाहांबाय सानना गस्ला खुनानै बुंनो हाया बारा एकदम फुङानो खामनाय बायदिसो जादों.
स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' लोगोफोर दिनै भिडिअआ एसां माने खास नङाब्लाबो नायसाबदो आरोना स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय